खर'आव जुदि मेलेम दोङोबा भिडिअ खालाम खिन्थु इदि आपल'ड खालामना होनाङा भाइरेल खालामना होनाङा रायनानै सुद्रायबा सुद्रायदो गथ'फोर मिथिबायना माबा जिजोब्बाय नोंसोर बे सान्द्रि मोखाङा सोर बेलाय मालानि गथ' बे सान्द्रि मोखाङा एक्स एन डिपिफोरखौहाय गियान होनो साननाय गियान होनो नाजादों आरोना बे एक्स एन डिपिफोरखौ मा बुजिगौ बे गथ'आ एक्स एन डिपिफोरनि सोमोन्दै मैया दाखालिनि गथ'सो बियो आरो बुजायनो फैदों बे एक्स एन डिपिफोरखौहाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव सावनो बरायग्रोबाय दाखालिसो गुवाहाटियावहाय जोंहा 7 रेन्दि हमनो मोन्दों आरोना ओमफ्राय सासे दालाल हमनो मोन्दों दा जोबोद दुखुनांथाव आरोना बे खामानिया जोंहा सिगांनिफ्रायनो मावनांगौमोन नाथाय दिनैसिम मावाखै आरोना जायनि जाउनाव जोङो बेबायदि बांनायनिफ्राय बांनायखौ जों नुनो मोन्दों जोङो सिगाङाव खोनानो मोनोमोन जे हाबा जाखानाय हिन्जावा गुबुन हौवाजों खारनाय ओमफ्राय गुबुन जायगायाव मावहैनानैहाय गुबुन हारिनि मानसिफोरजोंहाय सोमोन्दो लाखिनाय आरोना ओमफ्राय दा मा खोनानो मोनखो देहा फालांगिरि जाहैदों दाना गोदान सोदोब खोनानो मोनलायबाय बर'फोरनि गेजेरावनो देहा फालांगिरि गोबां बांनो हमबाय आरोना दा बियो मोनसे एक्स एन डिपिफोरनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों मोनसे जोबोद मोजां खामानि जादों आरोना बियो मोजाङानो जादों मानो होनोबा नोङो दायखौ नुनानैबो जोङो नुयै बायदि मोस्रोमना थायोबा अब्ला नोङो बांनायनिफ्राय बांखागोन आरो बयबो साहस हागोन आरोना साहस मोनगोन जेनेबा खालामबाय थानो बा खालामनो थुलुंगा होनायसो जागोन जोङो नुनानैबो जुदि मेगन मोस्रोमना थायोबा दा बेयावनो जोंहा सासे ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सार आरोना बियो बिथाङा सान्द्रि मोखां दा नोङो गियान होनो फैदों आरोना बियो रायजो राजाफोरखौहाय थारमाने कनसिडार होनांगौमोन जाहैदों खनसेखौहाय जोङो बेबायदि भाइराल बा केमेरा खेबनानै आपल'ड होनो नाङामोन मायामोन बेबायदि नादां नाथा खोथा होनदों आरोना बियो दा जोङो बेफोरबायदि खालामाबा मारै गिनो दा नोङो सिगांनिफ्रायनो जों खालामाखैमोन हमाखैमोन बा नुनानैबो नुयै बायदि जादोंमोन नाथाय बेयावनो बिसोरो लाइ मोननाय बायदि जानानै बांनायनिफ्राय बांदों आरोना दा सान्द्रि मोखाङा मा बुंदों फै खोनासंना लाग्रोनि खनसे साननो गोरोंफोरानो इदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजां खर'आव जुदि मेलेम दोङोबा भिडिअ खालाम खिन्थु इदि आपल'ड खालामना होनाङा भाइरेल खालामना होनाङा रायनानै बुजायनानै होग्रोदाबावनो आरोना एक्स एन डिपि आदामोनखौहाय माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों बेनिफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानदोंखि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै ओमफ्राय मा लिरदों लाइफ दंना इसोरनियाबो जेनेबा माबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव मानसिया भुल खालामाबा माया खालामो बेखौ भुलखौ माने खेबसे माने चान्स होनांगौब्रा इसोरखौ मानसिया भुल खालामखायो जाहैदों लाइफआव खनसेया भुल जाखायो इसोरबा मा खालामदों बे आं मिथिया बेबायदि गाज्रि खामानियाव नोङो चान्स होगोन आरो माफोर मावदों मिथियानो आरोना आंबो जिखुनु होनदोंबो जिखुनु भुलानो मावा मानो जेनेबा खेबसे निमाहा होनांगौ बेनिफ्राय जुदि भिडिअ खालामबाबो इसोरखौ हगारना होनाङा इदि माने बदनामसो खालामना होनाय जायोना बर'खौ थारमाने जिउआव बेबायदि भुल जाबाबो निमाहा होनांगौ जाहैदों ओमफ्राय भिडिअ खालामनानै बिदि भाइरेल खालामनो नाङा खर'आव जुदि मेलेम दोङोबा भिडिअ खालाम खिन्थु इदि आपल'ड खालामना होनाङा भाइरेल खालामना होनाङा खर'आव जुदि मेलेम दङबा भिडिअखौ खालाम आपल'ड होनो नाङा भाइरेल खालामनो नाङा जाहैदों नोंना खर'आव मा दङलै नामा सान्द्रि मोखां खर'आव मा दं नोंनालाय एक्स एन डिपिफोरनि बागै नों मा मिथिगौ नोङो जेब्ला नोङो भुल मावनानै जुदि नोङो बे मानसिखौहाय एसे रायाबा बुवाबा बे मारै सुद्रायनो जुदि नोङो नुनानैबो नुयै बायदि जानानै थायोबा अब्ला बिसोरखौ थुलुंगा होनायसो जागोन ओमफ्राय जुदि बिसोरखौहाय नोङो नुनानैबो दाय मावनायखौ नुनानैबो जुदि हगारोबा ओमफ्राय बिनि मा गेरेन्थि दङ जे बिसोर गावसोर मावबाय गुबुन मानसिखौबो गुबुन मोजां गथ'फोरखौबो गावसोरजों लांफानानै बेबायदि खालामहैनाय नङा होननानै अब्ला नोंनिबा नायना थाबाय थानांगौ आरोना सान्द्रि मोखां लाजिनो रोङैफोर बार बेहाय भुल मावदों खनसे भुल मावनायखौ निमाहा होनांगौ मानांगौ होननो फैदों बेहाय मैया दाखालिनि गथ' सुद्रायनोबा सुद्रायदो नोंसोर नङाबा जिजोबसिगोन नोंसोर एक्स एन डिपिफ्रा हले ओंखारबाय गावसोरनि मावनांगौ खामानियाव समाजनि खामानि मावनो थाखाय ओंखारबाय एक्स एन डिपिआ नोंसोरो दानिफ्रायनो गथ'फ्रा जाय बेबायदि खामानियाव ओंखारदों दानो सिदा जाखादो आरो बेफोरबायदि खामानियाव गारदो नङाबा नोंसोर गला जिजोबसिगोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै सुद्रायनोबा सुद्रायदो गथ'फोर मिथिबायना नङाबा जिजोब्बाय नोंसोर